नै लोगोफोर आंहा खुदुना मैगं खादों, बुथुवाबो खादों, जा मोजां मोजां रज'नानै दङ। खाबाबो खाख'नो हायै ओरैबायदि माने खाबाय थाथावथाव आरोना लोगोफोर। बेखायनो आं जा खागासिनो दं आरोना। सामब्राम बिलाइ खादों लोगोफोर नै। गोथाव ओंख्रियाव होना जानांगौ, जा गोथाव मोनो ओंख्रिखौ सामब्राम बिलाइ होयोबा। नै जोंनिया लाफा बागाना लोगोफोर जा मोजां मोजां देरनानै दङ नै, ग्रौ ग्रौ जाथारदों। जाबाबो जाख'नो हालायाखै लोगोफोर नै। सोर सोर जानो मोजां मोनो लाफा ओंख्रि, जोंनाव लांफैद' लोगोफोर। नै जा गावलां गावदां देरनानै दङ लाफाया, जाख'नो हायाखै ओरैबायदि बुरजा आरोना। नै बेसेबा गुवार जोंनि लाफा बागाना।